बाथौ बेनिफ्राय माबाया बोरैबा नाम होननाया आं दाख्लै औ नङालै हाथुरा लावथाय औ दाख्लै इडुकेसनाव दं लोगोफोरनि बर'फोरनि माखासे कालचारनि मोनसे माबा दंना मोदायफोर गानग्रा बियो माबायदि दं मोसौ हालौनाय दं माने बायदि बायदि रोखोमनि सेरजाफोर दं आरो खादाफोर दं गोदोनि पुराना बर' हारियाव मावबोनाय मेलाया बहानै दानगासिनो दं नै एक्जिबिसन सिङावनो सोरबाफोर नांगौबा लांफैनो हागोन गाबोन लास्ट अबेनि ना जायगाया नोंसिना चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय एक्जिबिसन देखायफैदों